हानजानि नोंथांमोननि गावसुंथा राहा हानजानि गेजेरजों बर'नि नखर आरो समाजनि रांखान्थि दिनै 8 मार्च बुहुमनां आइजो सान फालिथाय चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बेंटल जांख्रिखां फोथाराव गाजा गोमजायै बे प्रग्राम खालामनाय जादों। स' जुदि नोंथांमोना जुदि बे प्रग्रामनि बागै जुदि गासैखौबो जुदि नायनो बा मिथिनो लुबैदोंब्ला नोंथांमोना नायजोबबानो जाबाय। स' आं दिनैहाय गासै दिनैनि जे प्रग्राम बे प्रग्रामखौ दिनै आं नोंथांमोननि थाखाय देखायनो थाखाय रेडि जाबाय। जि जानो गोनां जे मुलुग आइजो सान प्रग्राम बे गासै प्रग्रामखौ नोंथांमोना आं गासैखौबो देखायजोबनोसै आरो स' भिडिअखौ दिनैनि भिडिअखौ गासैखौबो नायलांगोन होननानै आसा खालामनानै थाबाय। सोलोंथाइखौ होगोन होननानै बुङो। मानो होनबा जोंनि नखरनि गुदियानो आइजोआनो। बे आइजोआ सोलोंथाइ गोनां जायोबासो बियो बा सोद्रोम माबाखौ होफैनो हागोन, रायजोखौ होफैनो हागोन होनदों। थिग बेबायदिनो आरो आफ्रिकानि गोजाम मोनसे जानो थाखाय जों हाबा मावनांगोन। दा बेखायनो मानगोनां आइजो नोंथांमोन दिनैनि बे जोंनि समाजाव उन्दै बैसोआव हाबा जानाया गैया नामा? बेबायदि जायाखै नामा? नाथाय दिनैबो लेखा गोरों जानानै समाजा सोद्रोम दङ। बे आखाइनि जादु, गोसोनि मेलेमनि जि सक्ति बेखौ समाव जोङो सोमावसारनायनि बे दारनाथाव जुजिनायाव आङो दहाय जेरैबायदि बुंनाय जोंनि 12 जन आइजोआ गिबि माने बा सोद्रोम माबाखौ होफैनो हागोन, रायजोखौ होफैनो हागोन होनदों। थिग बेबायदिनो आरो आफ्रिकानि गोजाम मोनसे बिथांमोना जोंनि गेजेराव मोसानानै जोंनि रायजो राजाखौ गोजोननाय होलांनायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर खावलायदों। आइजोफोरनि थाखाय स्पेसियली बे प्रग्रामखौ लादों। दिनै जोंनि आइजोफ्रा बन फाननानै जानांदों, जौ फाननानै जानांदों, हाजिरा मुजिरा मावनानै जानांदों। जोंनि बिमाफ्रा बियो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। दा नंखायनो जोङो जानजि खाफ्रादों नैबे सरकारा इलेक्शननि उननिफ्रायनो जोङो आइजोफोरनि गोख्रों खामानि मावनो थाखाय आङो सिगां फोसावनाय बायदियैनो जोंनि सरकारा दाख्लैबावै जोङो मोननैसो हाबाफारि लादों। जायफोर बन फाननानै जाग्रा, फिथा फाननानै जाग्रा बिसोरनो 10,000 रां होनायनि मोनसे दाख्लै पलिसि लादों। जाहाथे एसेबाबो माबा मोनसे खालामनो हायो बेबायदि मोनसे पलिसि दाख्लैबावै लादों। बिनि अनगायै गोबां पलिसिसफोर लादों। आं दिनैनि बे मिटिङाव बुंनो सानाखिसै। दा बेखौ लासै लासैनो सेल्फ हेल्प ग्रुपफोरजों, आइजोनि गुबुन गुबुन आफादफोरजों जोङो गोख्रोङै खामानि मावलांगोन। मोनसे सोलायनाय नागिरनानै जों सरकार दादों। थांनाय 20 बोसोराव पलिसि होननाय सरकाराव जेबो नुवाखैमोन। नाथाय नैबे सरकाराव जोङो गासैबो पलिसि बिथांखिफोरखौ लानानै आइजोफोरखौबो जाहाथे गोख्रों खालामनो हायो, लाइमोनफोरनोबो जाहाथे साख्रि बाख्रि होनो हायो, बे हाबाफारिफोरखौ जोङो सानदों। आरो जि साख्रि ओंखारगोन बेवहाय जाहाथे थाखा फैसा होआलासे बयबो मोननो हायो, बे राहाफोरखौ खालामनो होननानै जों सानदों। आङो नोंथांमोननो बयनोबो साबायखर जासिबाय। जोंनि माहारिनि साफ्रोमबो आइजोआनो मोजां रैखाथि गोनां जिउ खुंनो हाथों, आलो गोजोनै जिउ खुंनो हाथों आरो जायफोर जेंनाफोर दङ बेफोरनिफ्राय उदां जानो हाथों। आं बेखौनो हास्थायनानै दिनैनि हाबाफारियाव आंनि बुंनायखौ बेवहायनो फोजोबबाय। गोजोन्थों।